जय शिव शंभो भोलेनाथ। लगाओ शिव शंभो भोलेनाथ। हिनजाव मोजां मोजां मोननायनि बोर हरदै शिव शंभो। मानसिफ्रा आयौ आयौ आयौ। हेल' एभरिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब बयखौ बराय हरबाय। शिवरात्रि फुजा मेलायाव फैबाय गासै लोगोफोर। जोङो नै दा थाबायनो थांगासिनो आरो लामानि फुजा जानाय जायगायाव मोनहैथ'वाखै आरो गासै लोगोफोर। नै बा लामाया जायानो जा गोजानखाय नै गासै लोगोफोर। नै लामाया बेरायबायदि फानदों नै अरिजिनाल आरो बेयो गासिबो। बा मोनबावाखैनो आरो हाजो दंबावोसो गासै लोगोफोर। हाजोआव जों गाखोबावगोनसो दा। ओमफ्राय ओइ जों मानसिफ्रा गाहायजों थांखायो आरो बैजों थांबाथाय माने थाब सहैयो आरो। बाला गोजा गुफुंलांजोबखायो, जों थांना लाब गैया। गुफुर नुहुरखायो गासै लोगोफोर। ओइ खैजा गारि खारनायफ्रा। दा जों लामाजों हाबबोदों आरो। गासै लोगोफोर मेला जानाय जायगाखौ मोना मोना जाथारबाय आरो ना गासै लोगोफोर। ओमफ्राय नैबे हाजोखौ एसे ओरै गिदिंलांफुंलायबावनांगौसो आरो। ओमफ्राय जों हाजोआव गाखोगोन गाखोआ गद गैया आरो। नायनि र' गाखोनाय जागोन ना जाया। मानसिया डेन्जार मानसि जाखाबाय खिन्थु। ओइयाव गाखोना गाखोआलाब्रा जोंलाय गाखोनांगौमोन ओइयाव। गासै लोगोफोर फैनायनि फैनाय ससेबाबो गाखोना फैनोसै जों। बै गोजौआव थाबाबो बै ससे गाखोनि र', बिनिफ्राय फटक साफाय हरनांगोन गाहायाव। ओइ मेला बाजारा नुहुरबायानो। ओइ दंफांजों नाहर गासै लोगोफोर। गासै लोगोफोर जोङो दा ओंखारलांफिनसै आरो। ओरैनो ससेल' गाखोबाय, फटक मोनसे मोननैल' साफायलाबायबाय आरो। ओमफ्राय दा ओंखारनानै ओइ खुसेर बिदै लोंहैनो र'। बै बिराद बरिया खुसेर बिदै गेलासनि लोंबाय आं गासै लोगोफोर। देखायनाय जायासै आरो खुसेर बिदै लोंनायखौ। माने साफायनोसो बावगारलांबाय। माने दिनै माने देहाया एसे बारा थिग गैया आरो ना। इन्टारेस्टिं खालामनो नागिरनाया आंना इन्टारेस्टिंआनो जाला दिनै भिडिअआ। दा जोङो ओरै फुजाफोरखै माबाफोरखै दा एखैजा हाबथ'ला जों। दा ओरै डाइरेक्ट मोनसे खामानियाव जों थांग्रोनि आरो ना। ओइ लामाया आयौ बेरायख'नो हालायखायालै फाग्लासो। दावराइखौ मोनसे लानांगोनलै आदा। दावराइ फानदों गासै लोगोफोर। नै दावराइ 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 गां। बा दखानफोरा मानसिफ्रा आयौ आयौ आयौ। नै थफि नांगौ ना ससमा नांगौ? ससमा गंसे बायना लांनि र' फट' साफायनो। गाइस लोगोफोर जों दा बे मेला बाजाराव बारा बेरायथ'वासै आरो ना। दाहायसो बेरायगोन आरो जों। दा ओरैजा बालाबारिखिजा माने एसे बेदर हांनानै माने एसे लोंहैनो नागिरदों आरो गाइस लोगोफोर। माने लोगोफ्राथ' सहैजोब्बायानो जोंना। ओमफ्राय थफि बायबोबाय, ओमफ्राय नै दैबो नांगौ नालाय दै लाबाय, ओमफ्राय अवान टाइमबो लाबाय, डिसबो लाबाय बेदर दोननो। ओमफ्राय आं ससमा बायदों आरो दा फट' साफाय लाबायनांगोन ना। ओमफ्राय गाइस लोगोफोर ओइ नै जायगाफोरखौ नाहरदो ओरैजा हाजोआ नै गाइस लोगोफोर। ओमफ्राय ओरै ब्रह्मपुत्र दैजिं जाहैखाबाय। ओमफ्राय बाइक सालायनायबो दङ। ओमफ्राय मा मा मोनथाय सार्केस दं आरो बायदिसिना। ओमफ्राय डान्स मोसालाबायनाय दं। दा एसे एनै लोंना फैग्रोनानै एसे एनै बेरायनायखौ दा देखायगोन आरो गाइस लोगोफोर। बाइक सालायनायखौबो देखायगोन आरो आं दा माने भिडिअ खालामगोन आरो। दा थांगासिनो दं जों बालाबारियाव एसे फटक साफायनो ससमा बायखाबाय आरो जों। दा माखासे लोगोफ्रा बेदरखौ हांगासिनो दं जानो हागौ। बियारबो लाबोखादों आरो जों गासै लोगोफोर। एसे बियारफोर लोंलाबायनोसै। गोजाफोरखौ लोंथ'ला आरो हार्ड जायोना बेलेग जायगायाव फैनाय जाबाय जों। एसे नर्मेलखौनो लोंसै आरो बियारफोरखौनो। गाइस लोगोफोर नै बालाबारियाव सफैबाय नै। बिसोरबो अबेखै थांखोलै? ओरै थांदों ना ओरै थांदों मिथिला थला दा। हखि थखियाव होनहरनांसिगोन र'। ओइखिजा दै दं आरो गाइस लोगोफोर। जों थांनाय बोसोर सिगाङाव नाव गाखोलायदोंमोन, नावबो दङ, नावआव गाखोथ'ला देग्लाय। आरो एसे रिल्स बानायलाबायनो मोजां जादोंलै गाइस लोगोफोर नैबेयाव बे बालाबारियाव। हा दा खालामनो टाइम गैलाना गाइस लोगोफोर, खालामथ'ला आरो आं गाइस लोगोफोर। जायगाखौल' एसे एनै देखायबाय आरोना, बिदि बेफोरबायदि आरो। ब्रह्मपुत्र जिंनि बालाबारि बियो, दालायसो आरो ब्रह्मपुत्र गिदिरथ' नङा बियो, दालाय फिसासा जइन जायो आरो बे दैया ब्रह्मपुत्रआ। गाइस लोगोफोर नै बेदरखौ नै हांलागासिनो दं नै, बाराबा दा अर जोबां जोबांबाथाय सावना होगोनलै। आयदै गुदुंथार खेला, बोरै हाबावगोनथाय? हमफैला जोबदोलै। ओइ प्लास्टिकआ लाबो, बेदर दंबावो बे प्लास्टिकआव सासेलायलाय। आया लागाव गाइस लोगोफोर नै बेदरा मोनहां मोनहां जाजोब्बाय नै। लागाव गाइस लोगोफोर लोंखावदो जाखावदो। गाइस लोगोफोर नै बियारफोरखौ खैथासो लोंहोनो नायदो नै। ओमफ्राय ओरै नै लाक्जारिबो दङ नै, बाब बारेबा जों निसा नांजोब्बाय आरो दा। गाइस लोगोफोर इयावथ' आं नै नै जोंना ओमफ्राय सासेया ओइनो फट'क साफायजानो रेडि जाना दं आरो, ससमा हमलायबावबाय। दा जोङो दसे थानानै थांसिगोन आरो। आंखौ माने आं भिडिअखौ डाइरेक्ट ओइ मेला बाजार शिबरात्रि फुजायावसो खालामहैखानोसै आरो आं भिडिअखौ, दा इयाव खालामथ'ला आं भिडिअखौ, डाइरेक्ट थांखानोसै जों बेयाव दसे थानानै। गाइस लोगोफोर जों दा मेला बाजाराव फैबाय। दा जों मेला बाजाराव गोसो बायदि बेरायनोसै आरो, नोंथांमोना नायबानो जाबाय मेला बाजाराव जों अबाव अबाव बेरायो, नोंथांमोना नायबानो जाबाय आरो। दा गाइस लोगोफोर मेला बाजाराव बेरायथिंनोसै दा। हटेल गोजा बियो गासिबो, ओंखाम मिरामिसबो मोनजायोबा मोनजायो, नाजों बेदरजों बयलारजों मा जानो नै सिख्लाफ्राबो गावदां गावदांथार। बर' सिख्लाफोर नायनो ना हारसा सिख्लाफोर नायनो ना बेंगल नायनो ना बांगाल नायनोलै, मेरला सिख्लाफोर नुगोन खिन्थु। ओइ नै ओरैजा नै बर' हटेल बियो बिराद बरिया। ओइ माथो एसामिस सोलिदों, आं मयथ' नाजानो एसामिस बर'आवबो। बाबारे बा नै डिसिलार लादों सोरबा सोरबा, बिराद सेंग्राफोर दङ। बांसिन बर'फोरखौ बांसिन नुयो आरो ना गाइस लोगोफोर, ओमफ्राय हारसाफोरखौ एसे खम आरो। ओरैबायदि माने बाबारे बा हारसा लगाय बर' लगाय आदिबासि लगाय नै नाथुरा नै गिदिर गिदिरथार। आयौ अबे थांबाय थागोन जोंना लोगोफ्रा थ' थाबायफाखोब्रा आंलाय। ओइ सोरलै इयो? ओरै अबे थांनो नागिरदों जों दा? बेरायदों आरो ना जायखिजाया गेलेनो नागिरदों आरो ना। खेल थिर खेला, थिर खेला आंबो खेबसे खुबैनांगोन र'। बेयाव गेलास खुबैख्लायनाय खेल दङ। आयौ मा बेलाय? माथो आदिबासि गोसोम गोफा बेंगलि गोजासोलै। ओइ दादा इथ' कि खेल कि फाबो? अ हा फाबो नाखि हाना? इथ' लकेल मुरगि। बा गाइस लोगोफोर खेलनि लुरा बे बिराद दङ। ओइ हगारलाय, खेबसेल' नामा बियो? आयौ खेबसेयाव खोलैजोबनो हागोन। गंबेसे गिलास दं बेयाव? गंबेसे? ओ गंबेसे गिलास दं बेयाव? गंथाम। ओमफ्राय इयाव ओमफ्राय आयौ मोनथाम खेलखा मोनसे दखानावनो जानाय नङालै। गाइस लोगोफोर जोंना लोगोफ्रा ससमा नायगासिनो दं आरो, बायनो नागिरदों नै ससमा दखानाव। ओमफ्राय नै सासेया नै माबा मोदाय बुहुतसो हमलाबाय माबालाबायबाय लालाबायबाय मास्कसो। आरो ओरैबो ससमा दखान दं, ओरै नायहरलायबाय लोगोफ्रा र'। आयौ एफा मानसि मोना गुनानो। गाइस लोगोफोर जोङो बाइकखौ नायनाय जायासै दै, दा नायगोन ना जाया बुंनो हाला आङो। गाइस लोगोफोर नै आङो दाउराइ गांनि मोनथाम लाबाय नै, मोनथामजों 50 थाखानि लाबाय, मोनसेयाव 20 थाखामोन आरो, ओमफ्राय मोनथामखाय 10 थाखा डिसकाउन्ट खालामबाय। ओमफ्राय नै शिब मन्दिराव फैदों जोङो गाइस लोगोफोर। ओमफ्राय ओरैजा बाथौ मन्दिर दंमोन, बेयाव हाबनाय जायासै। ओरै थांनो र' शिब मन्दिराव थांनि गाइस लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनगोन र' अनेकथा शिब मन्दिरा। ओइ मालाय बिराद मोजां मोजां। आथिं माबा आथिङाव जुथा गानना फैना जुथा खुबाय सेन्देल खुबाय ओमफ्राय हाबनानै मन्दिर सिङाव हाबना फट' साफायजादों मालाय नै। जै शिब शम्भ भलेनाथ। आरो ओरै आरो गाइस लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर गान्जा सोमनोबा बे सिङाव हाबनानै फ्रियावनो सोमना फैनोबो हायो आरो गाइस लोगोफोर, बादा गैया आरो। खिन्थु आउटआव सोलाबायनो मोना आरो दै, बाहेरायाव सोमनो मोना। सोमनो गोसोथार दंथारोबा बेयाव सोमना फैनो हागोन आरो गाइस लोगोफोर। बेयाव आं एसे खिन्थाहरनि नामा? जय शिव शम्भ भोलेनाथ। लागाव शिव शम्भ भोलेनाथ। हिनजाव मोजां मोजां मोननायनि बोर हरदै शिव शम्भ भोलेनाथ। बिथाङा जोंना नै खुलुमना फैबावसो फट' साफायनो नै शिव शम्भ भोलेनाथ नै लागाव नै लागाव नन्दिमोन माबामोन दङ नान्दिमोन दंजोबो नै। अम नमः शिवाय। आया बेफोराव गाइस लोगोफोर नै शिव शम्भ मन्दिराव हाबनो नागिरबाय आं नै, खुलुमनो नागिरदों। एचर खिलथिं र' लागाव जै शिव शम्भ। गाइस लोगोफोर शिव शम्भ भोलेनाथखौ शिब बाबाखौ खुलुमबाय, खुलुमनानै नै खाफालाव फोथा थुना हरबाय। मा लिरखोथाय गाइस लोगोफोर? महादेव देब ना महाकाल लिरखोथाय? जायखिजाया नोंथांमोना नुखादों खाफालाव मा लिरना हरदों। बेयावनो खुसेर बिदै लोंनो नागिरदों र' जों। नै आदाना हारसिंल'सै, गावा आदाया हारसिंल' खस्थ' खालामगासिनो दं गामिनिखा आरो ना गाइस लोगोफोर जों गामिनि। ओमफ्राय फंबाय ओमफ्राय आयं बिमायं बिबथैफ्रा उन्दुजोब्बाय साथाम साब्रै। ओइ नै ओइ फैदो। गाइस लोगोफोर जों दा न'आव थांनो नागिरबाय आरो ना गाइस लोगोफोर। जों लामा लामा थाबायलांगासिनो दं दा, जों सानैल' दङ। लोगो सासेबो ओरै नै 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 बेनो बे फाग्रा सिख्रा गस्ला गुफुर गोसोम फाग्रा सिख्रा गाननाया आंनि लोगो। ओमफ्राय जों दा सानै थांगासिनो दं। ओमफ्राय माखासेया लोगोफ्रा सहैजोबना दङ आरो ना गारि खाथियावनो। जों दा थांगासिनो दं। दा आं गारि मोनहैबाथाय माने लास्ट इन्ट्रखौ फोजोबखानोसै, भिडिअखौ फोजोबखानोसै। आं भिडिअ इन्टारेस्टिं खालामनो होन्दोंमोन ना, इन्टारेस्टिं भिडिअ खालामनो हायासै गाइस लोगोफोर, निमाहा होदो, सरि दै गाइस लोगोफोर। गाइस लोगोफोर जों दा न'आव थांनो नागिरबाय आरो ना गाइस लोगोफोर। गारिया फैगासिनो दं, जों दा नेगासिनो दं। ओमफ्राय आरो लोगोफ्राबो सानै साथाम दंबावो आरो ना, फैनांगौ माने माखासेयानो दंजोबो आरो ना, जों साब्रै साबाल' सोबना दङ आरो ना गाइस लोगोफोर। फैगासिनो दं लोगोफोरखौबो फैगासिनो दं, ओमफ्राय गारिया फैगासिनो दं आरो। जों दा दसे दं आरो बेयाव जिरायगासिनो आरो। दा जिखुनु जाया आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबखानोसै आरो ना गाइस लोगोफोर। नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक भिडिअखौबो खालामदो आरो। भिडिअखौ मोजांबा हाजासे साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम आरो गाइस लोगोफोर। भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै आरो ना। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनसै। माने इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो हायासै गाइस लोगोफोर, सरि दै बिनि थाखाय। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनसै।